मोनसे दुखुनांथाव रादाब हरखाब प्रेसार स्ट्रक जानानै सासे रौनियानि जिउ खहा। तामुलपुर जिल्लानि खालाकुसि गामिनि थागिबि रमेश बर' आरो रुफाथि बर'नि नैथि फिसाज्ला बृन्दाबन बर'आ प्रेसार स्ट्रक जानानै जिउ गोमायो। तेजपुराव भारतीय रौनिया 4CSR रेजिमेन्टनि NK रेंकआव साख्रि मावगासिनो दंमोन बृन्दाबन बर'आ। फुंनि समाव फिजिकेल ट्रेनिं एबा गावनि देहाखौ राफोद खालामनो थाखाय लामायाव खारबाय थानाय समावनो हरखाब प्रेसार स्ट्रक जानानै हायाव गोग्लैनानै जायगायावनो रुंसारि जायो। थांनाय 2015 मायथाइयाव इन्डियान आर्मियाव जयनिं जानानै भारत हादरनि रैखाथिनि थाखाय साख्रि मावगासिनो दंमोन बृन्दाबन बर'आ। नाथाय दुखुनांथावै गावनि अनजालि बिसि फिसाजो, बिमा-बिफा, बिदा आरो नखरनि बाय बाहागिखौ अरायसमनि थाखाय नागारलांबाय बृन्दाबन बर'आ। रुंसारि बृन्दाबन बर'नि गोथै देहाखौ दायो गावनि जोनोम नखराव लाबोनानै बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै आरो इन्डियान आर्मिनि नेमखान्थि बायदियै जोबथा बिदाय होबाय। जोङो अबयसे दिनै जोंनि गामिया जाबाय तेतिलिगुरि। बे जोंनि गामिनि थाखाय दिनै जोबोर दुखुनि सान। मानो होननानै बुङोब्ला जोंनि गामिनिनो रमेश बर'नि आरो बिमा रुफाथि बर'नि नैथि फिसाज्ला बृन्दाबन बर'आ तेजपुरनि जानोखि 4CSआव इयो खामानि मावगासिनो दङमोन। नाथाय बिनि सिगाङावनो बिथाङा 2015 सनाव आर्मि बिभागाव जइन खालामदोंमोन। नाथाय बिथाङा फैनानै तेजपुराव थाफैदोंमोन। आरो दुखुनि बाथ्राया बेनो, बिथाङा फुं समनि जिथु पिटि खालामनाय समाव माबादि जाखोथाय बिनि आयबासो बेबादि नामा जे थाबै बिथाङा हार्ट एटेक जानानै बिथाङा रुंसार जानानै थांबाय। बेयाव जों जोबोद दुखु मोनदों। थेवबो आफा इसोरनिनो बाथ्रा, जाय जेरैबादि थैनांगौ थांनानै थानांगौ बे गासैबो आफा इसोरनिनो मोनसे बर बा बोराद हरो। थेवबाबो जोङो बिखौ जोबोर दुखुनि गेजेरजों जों हयथ' दिनै बिदाय लानांबाय। नाथाय बृन्दाबन बर'नि गेदेर बिदा सासे दं, बिसि आरो लोगोसे बिनि उन्दै फिसाजोखौबो दिनै बे संसाराव नागारनानै थांबाय। जों आसा खालामो जाहाथे बृन्दाबन बर'नि जानाखि जिउमाया आफा इसोरनि सेराव जाहाथे आलो गोजोनै जायगा मोनथों। बिनि थाखाय जों गामि आफादनि जानानै आरो लोगोसे जोंनि आंनि बेक्तिगत हिसाबै बिनि जिउमानि सायाव खर' गंग्लायनानै आफा इसोरनि सेराव आङो आर'ज गाबबाय। बिथाङा 2015 सनाव गिबियावनो बिथाङा, आं दहायनो बुंदों साख्रि मावो, बिथांनि जोनोमा जादोंमोन 1994 मायथाइयाव जोनोम जादोंमोन। नाथाय खम समनि गेजेराव बिनि जानाखि रोंगौथि आखा फाखानि थाखाय हयथ' बेबादिहाय आर्मियाव बेबादि जायगा मोनदोंमोन। दा जों सानो जाहाथे बिनि जिउआ इसोरनि खाथियाव जाहाथे फिन खेबसेबाव जायगा मोनथों, बेखौनो आर'ज गाबनाय जाबाय।